जी को तपा-ताप कर लिया भाई। आं नोंनि फिसाजो मोनब्ला होमब्लाबो नों बिदिनो बुंगौमोन। उसका जो आंटी है स्क्रीन में जिसको देखा, इनसे बड़ा है, दांत भी कुत्ता के जैसा है उसकी पत्नी का। हाँ, इसके पत्नी का दांत भी कुत्ता के जैसा है, आगे वाला दांत। हेलो लोगोफोर, खुलुमबाय। दिनैबो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय जाहैबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअ सावरायनो सानदों जोंनि बर'नि एसे सिगाङाव मानि गोबां फेमासमोन बिसोरो। दिनै बिसिनि इउटुबनि माबायाव भिडिअसफोराव नायोब्ला नुगोन नों 1000 2000 माने 3000 बेफोरसिमल' माने भिउस थाङो आरो। जायना साबस्क्राइबारा लगभग 2.5 लाख साबस्क्राइबार दं, सासेना 1 लाख लगभग दङ। दा बिसोर सानै इउटुबारा जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि फेमास जादोंमोन मोनसे समाव, बे मोननै रिजननि थाखाय दे। फार्स्टआवनो बुंनो सानगोन प्रकाश नार्जारी फंबाय, जाय बिथाङा मोनसे समाव जोंनि बर' समाजनि गोरिब न'खरफोरनि न'आव थांनानै माने मोनसे पाब्लिकफोरनिफ्राय हेल्प लानानै बिसोरखौ सापर्ट होदोंमोन। बिनि थाखाय गोबां अनसायनाय मोन्दोंमोन बिथाङा। आरो माखासे समाजनि गाज्रि मोजां बेफोरबायदिखौ खोन्थायै माने पाब्लिकफोरनि गेजेराव बिराद अनसायनाय मोन्दोंमोन आरो। ओमफ्राय गुबुन फारसेथिं जोंनि बड'लेण्ड टाइगार बिथां, जाय बिथाङा माने थांनाय 17 बोसोराव BPFनि एगेन्स्टै माखासे मानसिफोरा केम्प बानायनाय, माबा माबि बानायनाय, माखासे कारापसन खामानि मावनाय, बेफोरबायदिखौ लानानै गोबां माने ससियेल मिडिया बा बाथ्रा सावरायनाय जादोंमोन। बै समाव बिनि एगेन्स्टै बुंनानै माने गावखौनो मोनसे आइडेन्टिटी माने पेहेचानाव लाबोदोंमोन। दा दिनै बिसोर सानै इउटुबाराबो मा जाखो, प्रकाश नार्जारी फंबायाथ' जाहैबाय फैनानै जेब्ला बेना साबस्क्राइबार आरो बिनि फलोवारफ्रा बारा जानो हमबाय, अब्ला बियो साडेनलि मोनसे पलिटिकेल पार्टिनि एंगेलजों थांनानै भिडिअ बानायनोल' हमबाय। जायनि थाखाय पाब्लिकफोरा बेखौ बिनि अडियेन्सफ्रा बिराद रागा जोंनाय जादों, जोंखादों। बेनि थाखायनो दिनै बिनि भिडिअफ्राव नों भिउसफोरखौ नायोबा नुनो मोनगोन माने 1000 2000 3000, बेनि हार्डलि थाङोबा 5000सिमल' थाङो आरो। दा बेसेखौ नुनाय जादों। ओंखायनो आं बुङो, जाय बिथांमोना इउटुबजोंनो एफा मोजां माने भिउसफोर मोननानै रां आरजिनो हादोंमोन, दा माखासे गोबां पाब्लिकफोरनि नासयनायाव माने बिसोरनि फारसेनिल' खोथा बुंनायनि थाखाय गाज्रि मोननानै दिनै बिसिनि चेनेलखौनो नाया, माने मानसिफ्रा बिसिनि चेनेलखौनो सार्च खालामै बायदि जादों। मानोना बिसिनि बुंनाय बाथ्राफ्रा मोनसे पार्टिनि थाखायल' बुङो नालाय, बेनि थाखायनो। आरो दिनै बड'लेण्ड टाइगार बिथां, जाय बिथाङा दिनै ना भाषा बुंनायनि मोनसे लिहाज दं, ना माबा दं, माबा सोरखौबा माने टारगेट खालामनानै ओरैबायदि गाज्रि बाथ्राजों माने भिडिअ बानायनानै हगारो। थारमाने दा बिसिनाव बांद्राय टपिक गैला नालाय, ओंखायनो सोरबा मानसिफोरखौ माने नाम लानानै माने भिडिअ बानायनायखौ नुनो मोनो आरो। दा आं बेयाव बुंनो सानदों जोंनि फंबाय एनिथिं MJ आरो बेवहायखौनो होनसै आङो। दा 28आव हाबाबो जानो थांगासिनो दं बिथांमोना। दा बै समाव मामोन बिसिनि क्लेशआ मा जादोंमोन, दावराव दावसिया मा जादोंमोन, बेखौथ' बुंनो हाला। नाथाय दिनै फंबाय एनिथिं MJआ जेबो बुङा बिसिनि सायाव, ना बेवहाय प्रिति नार्जारीया बुङो। नाथाय बेनि सायावबो एथ' गाज्रि रावजों माबा पिटिकट बाबा माबा माबि बिदि बाथ्रा बुंलाबायो आरो। दा दिनै मोनसे पार्टिनि माने ससियेल मिडियाआव फैनानै बाथ्रा बुंग्रा आरो लिडारफोरजों थाफाग्रा मानसियानो बेबायदि एथ' अननाय माने गाज्रि राव बुंनानै सोरखौबा ससियेल मिडियाआव बयनोबो दिन्थिनो नागिरोब्ला बिसोरखौ सोर पाब्लिकआ सापर्ट होगोन? दिनै ओरैबायदि जालांबाय, आं स्पेसियेलि बिसिनि भिडिअफोरखौ नायोमोन। दा दिनै बिसिनि सेहेरा नुबानो माने रागा जोंनोसो ओंखारग्रा जाबाय बोरैबाबा। जों रावबो जेखि पार्टिजों थाङाखै, जों रावखौबो गाज्रि मोना फंबायमोन। नोंसोर जायखिजाया मोजां मावबानो जायो, ओरैनिखौबो गाज्रि नुदोंबा गाज्रिखौबो बुं, मोजां नुदोंबा मोजांखौबो खोन्था। अब्ला जोङो बेयाव जेबो नोंसोरखौ गाज्रि मोननायनि बाथ्रायानो फैया। दिनै प्रमद बर' सारा नंगौ इडुकेसननि बिथिङाव गोबां मोजां खामानि मावदों। नाथाय माखासे सरकारनि जाय मावनांगौ, जाय पावारफोरखौ लानांगौ, बेफोरखौ लायैनि थाखायसो जों गाज्रि मोनदों। माखासे सुबुंफ्राबो बिराद गाज्रि मोनदों। मेइनलि गाज्रि मोननाया बेनो, आं बारे भिडिअ बुंबाय थागासिनो दं। आरो दा बांसिननिफ्राय बांसिन जाबोगासिनो दं कि
प्रमद बर'आ दिनैसिम मानो रन्जन दैमारि सारखौ बख'नो हायाखै आरो माखासे 60 जननिबो बारा जायफोर एनडिबिफोरा जेलाव दं दिनै बेफोरखौ मानो बख'नो हायाखै बिनि अनगायैबो माखासे जायफोरा एनडिबिफोर बायरायाव दङ बिसोरनि सायावबो माखासे केसफोरा जानायखौ नुनो मोनो आरो कर्ट कासारिफ्राव माने बिसोरो हाजिर जाहैनांगौ जानानै फैदों गोबां भिडिअ भाइरेल जाबाय थायो ओंखारबाय थायो कि फैसा थाखा गैया बिसोरनाव कर्ट कासारियाव थांनानै हाजिर जाहैबाय थानो मानो होननानै दा बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखाय माखासे गाज्रि मोनदों दा बेफोरबायदिखौ जोंनि प्रकाश नार्जारी फंबाय बा बडलेण्ड टाइगार बिथांमोना जेबायदि सरकारजों एथ'ग्राब सापर्ट होदों बेफोरबायदि जायफोरा बुंथावथाव बेफ्रावबो बुंनांगौ आरो नै दाखालि बावैसो दावराव देख्रेब आरो दिपेन बर' जाय सानैजों डिबेटनि थाखाय एक्सेप्ट खालामलायदोंमोन बे माला जागोन बेखौथ' मिथिया बेखौबो बिराद वेटिं नेनानै दं मानि आरो जेरावखि जाया मोननै जायगा होनदों क'क्राझार हायार सेकेन्डारि नङाबा बिटिआर सेक्रेटारि अफिसनि खिथुनि फिल्डआव ग्रिन फिल्डआव जायोब्ला जुदि थांथारगोन बेयावबो नाथाय माला बिनिथ' एगेन्स्ट दाबो दिपेन बर' सारनिफ्राय भिडिअखौ मोनाखै बेयो ओंखाराखै दाबो अब आसा खालामो बे डिबेटआ जाथारनांगौ होननानै अब्लासो जोंनि पाब्लिकनि माखासे जाय गोरोन्थिफोर साननाय दङ बेफोर मोगथाङाव फैगोन होननानै आं सानो आरो ना नङाबा दा बिराद ओरैबायदि कनफिउजन जानानै दं पाब्लिकआ कि एक्जाक्टलि बिटिआर एग्रिमेन्टआव मा दंमारो होननानै दिनै बुजिनो मोनाखै बेनि थाखायनो दिनै बिपिएफआव ओरैबायदि मानसिफोर पार्टिया बिपिएफआव हाबफैगासिनो दङ दा बेफोरखौ बिसोर होनो सोरबा कम्पानि फिसा सोरबा माबानि फिसा होननानै बुंलाबायो फिसाया सोरनि मा बेफोरखौ मोनथिनो मोनगोन उनाव दा बेफोरखौ आंथ' मोनथिला इलेक्सन जाखांनायनि उनावसो मोनथिगोन आरो जुदि दिनैबो मोननैबो पार्टिया आलदा आलदा जानानै थाङोब्ला बेयाव मात्र सिंगेल पार्टिया फैगोन जाय बिजेपि सेन्ट्रेलनि सरकारा फैगोन अब्ला जोंनि जायगायाव जोंनि सासेबो बर'नि मोनसे पावार सोलिनाय नङा अब्लासो जों माने बै समावसो एलायेन्सआव फैनो आरो मोनसे जों माने सोमावसारनाय लाबोबावलायगोन आरो